सोंनाय बिदां 3.3 फज'स्लायनाय आदबजों मा दिहुननाय मावफुंथाय दिहुननाय। सिगांनि भिडिअ नोंसोर क्वेश्चन नम्बर 1 नि सलुशनखौ नुनो मोनबाय। जों दिनै 2 खौ नायगोन। नोंसोर नम्बर 1 खौ नायना लाथार दै, नङाबा 2 खौ मोजां बुजिनाय नङा। नम्बर 1 खौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों। बेवहाय थांनानै होमबानो नम्बर 2 खौ मोजां बुजिसिगोन। बिदिब्ला नम्बर 2 खौ माब्रै खालामनांगौ नायलांदो। स' गिबियावनो लिरना लादो होनाय समानथायफोरा गिभेन इकुवेशन्स आर। होनाय समानथायफ्रा मा s माइनास t इक्वल टू 3 बे जाबाय समानथाय 1 आरो मोनसेया जाबाय मा s बाय 3 प्लस t बाय 2 इक्वल टू 6। दानिया मोनसे खोथा नोजोर खालाम, जोंहा नैबे समानथाय 1 जाबाय, नाथाय बेखौ नों डाइरेक्टलि मा होनाङा समानथाय 2 होनाङा दे। मानो समानथाय 2 होनाङा नायदो। बेवहाय s माइनास t इक्वल टू 3 बे थिगानो, नाथाय नैबे जोंहा दायो मा गैया, नैबे महराव गैथ'आ। दायो बेयो बोखावखोन्दो महरावसो दङ। जेब्लाबो बोखावखोन्दो महराव थायोब्ला जों बेखौ मायाव लांग्रोनांगौ, बोखावखोन्दो नङि महराव लांग्रोनांगौ दै। बा बोखावखोन्दो नङि महराव लांग्रोनोबा नोंहा बे 3 आरो 2 खौ मा खालामनांगोन, खोमोरनांगोन। 3 आरो 2 आ खोमोरनानै जेब्लासिम नैबेबायदि महराव फैयो अब्लासो जों बेखौ मा होनांगोन, समानथाय 2 होनांगोन। गोसोआव लाखि बे बाथ्राखौ। दा नोंथांमोना साननो हागौ मानो बोखावखोन्दोआव थाजाया, बोखावखोन्दोआव मानो थाजाया, मानो बोखावखोन्दोआव थाजाया, मानो होनोब्ला जोंहा जायखिजाया मोनसे हांखोआरि समानथायनि स्टेन्डार्ड महरा मामोनलाय, ax प्लस by प्लस c इक्वल टू 0। बे जाबाय जायखिजाया मोनसे हांखोआरि समानथायनि मोनसे मा स्टेन्डार्ड फर्म, माने जाय महराव बियो थानांगौ बेनि बियो मोनसे जेनेरेल समानथाय। होमबा नायदो बावहायलाय माथो x दं, बावहायसो y दं, बावहाय c दङ। बिदिब्ला बावहाय मानो x आरो y थायासै साननो हागौ नोंसोरो। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि, जेब्लाबो बावहाय x y ल' थानांगौ बे नङा। x नि जायगायाव मालाबा माबो थानो हागौ, s बो थानो हागौ, मालाबा y नि जायगायाव माबो थानो हागौ, t बो थानो हागौ। प्लासनि जायगायाव मालाबा माइनासबो थानो हागौ, बा c आ समानसिननि बैथिंबो थानो हागौ, जेरैहाय बेवहाय दङ नै जेनेबा 3 आ। अके, बे जेबो नङा। नाथाय जोंहाथ' बेवहाय बेयो a b c जायखौ नों नुदों नङा होमबा, a b c सोलायस्लुआथ' सोलायस्लु बे s बो जानो हागौ, y बो जानो हागौ, t बो जानो हागौ, जिखुनु जाया एल्फाबेट जानो हागौ। नाथाय बावहाय a b c आ मा जानो मोना, नैयावदि a b c नुदोंना, बे a b c आ गथा अनजिमा जाथारनांगौ दै, बोखावखोन्दो जानाङा, फ्रेक्सन जानाङा। बावथ' नोंहा नै बोखावखोन्दोसो जाना दं। a नि जायगायाव मा दं, बेवहाय 1/3 जाना दं। b नि जायगायाव मा जाना दङ, 1/2 जाना दं। c नि जायगायाव मा दङ, c खौ बिथिं बारोबा 6 खौ बिथिं बारोबा मा जागोन, -6 जागोन ना, नै बिदि जाना दं। c आ थिगानो, नाथाय नोंहा a आ थिग नङा, b आ मा नङा, थिग नङा। माने e नि जायगायाव मा थानांगौ, b नि जायगायाव मा थानांगौ, बेयो बोखावखोन्दोआव दङ दै। बावथ' बोखावखोन्दोआव गैया, मानो होनबा s जों थाफानाया a जागोन, t जों थाफानाया a जागोन, b जागोन। होमबा बे s जों थाफानाया सोर 1, t जों थाफानाया मा जागोन, -1। बुजिबायना? होमबा जोंहा जास्ट नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाखिदो जे बोखावखोन्दोआव थायोब्ला जों बेखौ मा खालामनांगौ, बोखावखोन्दो नङियाव लांग्रोनांगौ। बोखावखोन्दो नङियाव लांखांनायनि उनावसो जों बेखौ समानथाय 2 होनांगौ। होमबा बेखौ बोरै बोखारगोन, जेनेबा बेवहाय 3 दं, बाव 2 दं, बेखौ जोंहा गारनो हाब्लानोथ' जोंहा बोखावखोन्दो महरा गोमागोन ना। होमबा नोंथाङा मोनसे खामानि माव, बेवहाय 3 दं, बेयाव 2 दं, बे मोननैखौ सानजाबना लालाय, नोङो माल्टिप्लाइ खालामना लालाय। 3 सानजाबनाय बेसेबां जायो, 3 × 2 बेसेबां जायो, 6। बे 6 खौ नोङो मोनफ्रोमजोंबो सानजाबनानै हो। नों दे 3 जों 2 जों सानजाबनानै मा मोनखो, अके, 3 जों 2 जों सानजाबनानै नों मा मोनबाय, बे मोनफ्रोमखौबो नों बेजोंबो सानजाबना हो, बेजोंबो सानजाबना हो, बेजोंबो सानजाबना हो। मोनसेजोंल' सानजाबबा जानाय नङा दै, बेजोंबो सानजाबनांगोन, नों बेजोंबो सानजाबनांगोन, बेजोंबो सानजाबनांगोन। मिथिबायना? बेयावदि बावहाय 4 आरो 5 दङब्ला 4 जों 5 जों सानजाबना होबानो जाबाय। मा दङ बे मोननैखौ सानजाबनानै जेसेबां मोनदों बेखौ मोनफ्रोमजोंबो सानजाबलाय नोङो। अके, दुसासा लाबाबो जायो दै, एलसिएम लाबाबो जायो, मा लाबाबो जायो, एलसिएम। नाथाय बे मेथडजों खालामब्ला डाइरेक्ट सानजाबनाय मेथडजों खालामसै। होमबा गाहायाव मा अनजिमा दं, मोननै अनजिमा दं, 3 आरो 2। बे मोननै अनजिमाखौ सानजाबनायजों बानायनोसै आङो। होमबा बे मोननै अनजिमाखौ सानजाबा 6 मोनो, बे 6 खौ मोनफ्रोमजोंबो सानजाब, माने s/3 जोंबो मा सानजाब, 6, t/2 जोंबो 6 सानजाब, 6 जोंबो 6 सानजाब, मोनफ्रोमजोंबो 6 सानजाबबाय।
होमबा बे 3 आ गाहायाव दं 6 आ गोजौआव दं दानदो दानबा बेसे थागोन 2 जों 6 खौ दानबा बेसे थागोन 3 बेजों दानजानाय बेथ' सानजाब जानासो दंना होमबा s जों 2 जों सानजाबदो मा मोनखो 2s गेजेराव सानजाब दं नालाय 2 जों s जों सानजाब जाबाय गेजेराव सानजाब दं ना होमबा 3 जों सानजाबदो 3t 6 into 6 बेसेबां जायो 36 जायो 36 जाबाय दानिया होमबा जोंहा बियो समानथाय 2 लिरजासिगोन मानो होनबा बोखाव खोन्दोआव गैला a आ सोर s जों थाफानाया b आ सोर नै बे t जों थाफानाया बेखौ x नि जायगायाव s दङ होनना सानना ला बाव t नङा होमबा t नुदों नोंसोरो y सो थानांगौमोन बिनि जायगायाव मा दङ t दङ अके c आ बैथिं बारनानै दंहैयो होमबा नायदो बे जाबाय समानथाय 2 आरो जोंहा समानथाय 1 आ नैबे समानथाय 1 आरो समानथाय 2 मोनबाय दानिया मा खालामनांगौमोन समानथाय 1 निफ्राय जायखिया मोनसे सोलायस्लुनि मान दिहुननानै ला नों s नि मान दिहुनना ला नङाब्ला t नि मान दिहुनना ला s नि मान दिहुननोब्ला नोङो s नि मान दिहुननोब्ला t खौथ' बैथिं बारहोथारनांगोन ना नोङो सोरनि मान दिहुननांगौ नोङो s नि मान दिहुननांगौ होमबा नों t खौ बैथिं बारहोनांगोन बेखौलाय मिथिखायो बिनिखायनो लिरदो नोङो समानथाय फ्रम इकुवेशन 1 होनना लिरना लादो समानथाय 1 निफ्राय फ्रम इकुवेशन 1 समानथाय 1 निफ्राय समानथाय 1 आव मा दंमोन एसे नोजोर खालामलाय s माइनास t इक्वल टु 3 दंमोन बावहाय नों s खौल' दिहुनसै होननानै नों सानबाय s खौल' लाखिनोसैलां समानसिनि आखिथिंजाय होनना सानबाय होमबा t खौ बैथिं गारहरनांगोन होमबा गारहरबा मा जागोन बियो सोलायसिगोन माने मा जासिगोन नै बिदि जासिगोन 3 प्लास t जासिगोन s माइनास t इक्वल टु 3 आ t आ बैथिं थांबा प्लास जासिगोन हारसिं बिथिंल' माला थालांसिगोन s ल' थानांसिगोन होमबा जोङो जायखिया मोनसे सोलायस्लु भेरिएबलनि मान मोनबाय नङा होमबा s आ मोनसे सोलायस्लु t आबो मोनसे सोलायस्लु भेरिएबल जेराव भेरिएबल होनना बुङो दे गोसोआव लाखि सोलायस्लु s नि मान मोनबाय जों भेरिएबल s नि मान मोनबाय बेसे 3 प्लास t बेखौ समानथाय 3 होदो जेबो गोरा गैया समानथाय 1 निफ्राय जों बिदि खालामना लाबाय बे समानथाय 3 जाबाय बेखौ जों दानिया मायाव बाहायनोसैलाय 2 आव बाहायनोसै बुजिबायना 1 निफ्राय जा मोनदों सोलायस्लुनि मान बेखौ मायाव फज'ग्रोब 2 आव फज' बिनि थाखायनो लिरदो s नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै using the value of s in the equation number 2 बिदि लिरनो हागोन नोङो बा substituting the value of s in the equation number 2 होनना लिरनो हागोन बावहाय जों मा लिरखो s नि मान बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानैनो माने समानथाय 2 आव फज'सिगोन s नि जायगायाव जों मा लासिगोन 3 प्लास t लासिगोन बुजिदोंना s नि जायगायाव जों मा लासिगोन 3 प्लास t नैबे s नि जायगायाव s लिरला थारमाने मा लिरसिगोन 3 प्लास t सो लिरसिगोन बुजिदोंना ओंखायनो डाइरेक्ट लिरनोसै आं दै s नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै होनखाबाय नालाय जों समानथाय 2 खौ खनसे लिरफिननो गोनांथि गैला जों समानथाय 2 आव माबायदि लिरसिगोन s नि जायगायाव नैबेखौ लिरसिगोन जेराव s दङ बेवहाय जों मा लिरसिगोन 3 प्लास t लिरसिगोन बा 2s दंमोन बे 2s आ मा जासिगोन 2 ब्रेकेटाव लिर 3 प्लास t जाबाय नै बुजिबायना मा दंखायो नोंहा प्लास 3t इक्वल टु मा दङ बिथिं 36 नैबे s नि जायगायाव नैबेखौ लिरना होबाय नै बे s नि जायगायाव थानांगौमोन दे 2s मोनथ' बियो नायलाय नै 2s मोन 2s आ मा जासिगोन थारमाने 2 3 प्लास t जासिगोन प्लास आ प्लास 3t आ 3t इक्वल 36 आ 36 बुजिबाय जानांगौ नोंथांमोना बे s नि जायगायाव माखौ फज'बाय 3 प्लास t खौ फज'बाय अके होमबा दानिया जों बिदि मोनबाय आरो बावहाय साननो हागौ सोरबा बेखौलाय मानो ब्रेकेटाव फज'खो आरे भाई ब्रेकेटाव फज'आबा बोरै जानो 2 जों s जों मा जाना दं सानजाब जाना दं होमबा 2 आ माजों सानजाब जागोन 3 जोंबो सानजाब जागोन t जोंबो सानजाब जानांगोन बियो मानो होनबा बे मोनसे s अके s आ मोनबेसे दं मोननै s जों मोनबेसे दं बेजोंबो बे 2 आ सानजाब जाजोबगोन बुजिदोंना होमबा मा जागोन 2 जों 3 जों सानजाबा 6 2 जों t जों सानजाबा 2t 3t इक्वल टु 36 होमबा नायनोसै जोङो मा मोनखो जोङो बिसोर मोननैजों जोंहा लोगो मोनबाय t गोनां
बेहाबो t दङ बेहाबो t दङ नाथाय बेहा गथा अनजिमानि लोगोआ बै t दं नैबे 36 आ बेखौ लेंहरसिगोन नों ओरै फैदो होननानै बिसोर सानैजों मा जागोन एसे भिडिअ रेकर्ड खालामनायाव अखानि सोदोब खोनादों जानो हागौ नोंथांमोना जोबोद अखा हादों जुदि नोंथांमोना भिडिअ खालामनायाव बे सोदोबखौ खोनादोंब्ला निमाहा खालाम एसे दिगदार जादोंबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा बिखाबाय होमबा 2t + 3t बे मोननैजों बेबो प्लास मा जागोन मा जागोन 5t जागोन ओरैबायदि गोरलै नङा होमबा बिथिं मा दङ 36 बे बैथिं आलासि जासिगोन आलासि जायोबा बे मा जासिगोन -6 जासिगोन बिसोर सानैजों लोगो जाबाय नोंहा मोनथाम दं आंहा मोननै दं जों सानैजों लोगो जानोसै होननानै होमबा बेसे जाखो नायलाय बिसोर मोननैजों बुलायलायसिगोनसो आलासि जानो हरदोंमोन बियो ओमफ्राय सानैजों बुलायलायसिगोनसो 6 थैसिगोन होमबा बेसेबां थागोन 30 सोरनि मान नांगौ जोंनो t नि मान नांगौ सोलायस्लुनि मानसो नांगौ दै मावफुंथाय दिहुननाय माने होमबा बेवहाय मा फैगोन 5 आ रानग्रा जाफैबाय बे 5 आ 30 खौ रानग्रा जाफैगोन मानो 5 जों t जों सानजाब जाना दं सानजाब जाना थानाया समानसिन बारोबा मा जायो रानग्रा जायो बेजों बेखौ रानबा बेसे गोलैयो 6 therefore t नि मानखौ बेसे मोनखो आङो 6 मोनबाय होमबा t नि मानखौ मोनबाय नोङो दानिया सोरनि मान दिहुनबावनांगौ नोंहा s नि मान दिहुनबावनांगौ नोंथ' t नि मान मोनबाय दे t नि मानखौ बेसे मोनखो नोङो 6 मोनबाय नोंहा s नि मान दिहुनबावनांगौ माने s नि मान दिहुनबावनांगौ सोलायस्लुआ बेवहाय सोर t आरो सोर s x आरो y थाबा जों x आरो y नि मान दिहुननांगौमोन अके होमबा नोंथाङा बबे समान्थायाव फज'ब्ला t नि मान s नि मानखौ मोनगोन बेखौ नायनांसिगोन दानिया होमबा नों नायबाय समान्थाय 2 आवबो फज'बाबो नोङो बे t नि मानखौ समान्थाय 2 आव फज'बाबो s नि मान मोनगोन समान्थाय 1 आव फज'बाबो s नि मानखौ मोनगोन आरे बयनिख्रुइ गोरलैसिना नै समान्थाय 3 आवनो दंखायो s आ आलादा जाना दंखायो हारसिं जाना दंखायो s नि मानखौ होमबाना गोरलैयैनो मोनगोन नोङो बहा फज'ब्ला समान्थाय 3 आव फज'ब्ला होमबा नों बहा फज'दो नैबे t नि जायगायाव 6 फज'बानो 3 + 6 जासिगोन ना होमबानो s नि मान मोनबाय जेबो गैया नङा होमबा बिनि थाखाय जास्ट लिरदोल' t नि बे मानखौ समान्थाय बहा फज'नोसै आङो 3 आव फज'नानै मोनो substituting the value of t in equation number 3 होनना लिरबानो जाबाय substituting the value of t in equation number बेसेबां 3 होमबा समान्थाय 3 खौ नोङो गोसोखांफिनदो s = 3 + मामोन t नाथाय नों t नि जायगायाव t लिरनांला मानो होनबा नों t नि मानखौ फज'बायनो बेसेबां फज'खो 6 होमबा बिनि जायगायाव बेसे जासिगोन नोंहा 6 जाबाय होमबा s नि माना बेसे जाखो 3 + 6 जायो 9 therefore दिहुननो गोनां required solutions are दिहुननो गोनां मावफुंथाया required solutions are मावफुंथायफोरा बा मावफुंथाया s = 9 आरो t = बेसेबां 6 बुजिबाय जानांगौ नोंथांमोना जोबोद गोरलै जेबो गैया दै जोबोद गोरलै ओरैबायदि गोरलै बेखौनो मा होनना बुङो फज'स्लायनाय आदब माने साबस्टिटिउसन मेथड होनना बुङो फज'स्लायलांबायल' थानांगौ आरो दै